नोंथांखौ आं चेनेलाव बोराय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर बे हिन्जावा मा खोथैनो नागिरदो मा खालामनो नागिरदो लोगोफोर गावसो गाव हायो नामा बिरेसोमोन इदि गावनि फिसालाफोरखौ मा सिखायगोन इयो गथ'खौ मा सिखायगोन इयो लोगोफोर गावनि गथ' गथायखौ मा सिखायगोन इयो बे हिन्जावफोरा गावनो इदि खोथैबाथाय आरो गथ' गथायखौ फिसाजोखौ मा सिखायगोन मा खोथैदो इलाय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर कमेन्टआव खोन्थादो आरो बे सिख्लाफोरनि सायाव हिन्जावफोरनि सायाव मा बुंनो लुगैयो नोंथांमोना लोगोफोर बे हिन्जाव सानैनिखौ नुनानै मा बुंनो लुगैयो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर एसेनोसै लोगोफोर